আৰু ৭-৮টা গোচৰ এনআইএৰ পৰা আমি অসম চৰকাৰলৈ আনিবলৈ চেষ্টা কৰি আছো যাতে दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबावबाय। दिनै जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै दिनैनि सिमाव 5 बोसोर जाफुंसार जानानै फैबाय। बे बिटिआर गोजोन गोरोबथानि मुङावहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिआरनि जि गोजोन गोरोबथा खुंफुंनाय मोनसे हाबाफारि बेयाव बाहागो लादोंमोन। बेयाव माखासे गोनां बाथ्राफोर बिथाङा फोरमायनानै गालांदों जोंनि बर'फोरनि थाखाय, जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय। नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासे नायलाङोब्ला मा बाथ्रा बुंनानै गालांदों एबा सोरनि थाखाय मुलाम्फा जागोन नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायोब्ला नोंथांमोना मोनथिनो हागोन। गिबियावनो आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों जोंनि बिटिसिनि जि इलेक्सन बेयो फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जानो हागौ होननानै जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि गेजेरावहाय फोरमायलांदों। जि दुर्गा फुजानि सिगां बे फुजानि सिगांनो गासैबो बिटिसिनि जि इलेक्सन बेखौ फोजोबगोन होननानै जोंनि गेजेरावहाय फोरमायनानै गालांदों। दिनै मबे दोला बेसेबां साखाफारा जानानै दं नोंथांमोना मोनथिनो हागौ। इलेक्सननि थाखाय समा जोंनि फैगासिनो दं, माला थांगोन जों थालखौनो मोननाय नङा। बे बाराव मबे दोलोआ जोंनि बिटिसिआव सरकार दागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनानै होनो हागोन। नैथि आपडेटआव दं जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मा सारा जि अरुणोदय बे अरुणोदय स्किमाव गासै 40 लाख आइजोफोरनो होनो थांगासिनो दं। बेयो गासैजोंसो दा जायफ्रा मोनगासिनो दं बे गासै मोननाय आरो दा गोदान गासैजों 40 लाख आइजोफोरनो अरुणोदय स्किमनि गेजेरजों रांनि अनसुंथाइ होनो थांगासिनो दं जोंनि आसाम सरकारा। नोंथांमोननि थाखाय बियो मोनसे मोजां खौरां। जायफ्रा दिनैहाय अरुणोदय स्किमखौ मोनाखै नोंथांमोनाबो थाबैनो मोननो हागोन आरो जोंनि बिटिसि एरियायावहाय जि अरुणोदय स्किमनि खामानि बेखौहाय फैबाय थानाय दान एबा फेब्रुवारि दाननिफ्राय जागायगोन होननानै जोंनि गेजेराव फोरमायनानै गालांदों। आरोबाव फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन बे इलेक्सनावहाय UPPL आरो BJP बे मोननै हान्जाया लोगोसे गेलेगोन ना आलादा गेलेगोन बेनि सोमोन्दै जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा फंनैसो खोथा बुंदों। ओरैबायदि फोरमायदों दि BJP आरो UPPL बे मोननै हान्जाया लोगोसे गेलेगोन ना आलादा गेलेगोन बिनि सायाव प्रमद बर' सार आरो दिलीप सयकिया बिथां सानैजों सावरायनानै थिग खालामगोन। बिसोर सानै सावरायनानै लोगोसे गेलेनांगौ होनोब्ला बिथांमोना लोगोसे गेलेगोन आरो आलादा गेलेनांगौ होनोब्ला आलादा गेलेगोन। आरो बिथाङा बुंबावदों दि जुदि लोगोसे जयै गेलेनानै बांसिन सिट मोनोब्ला बिथांमोना जयै गेलेगोन आरो आलादा गेलेनानै बांसिन सिट मोनोब्ला बिथांमोना आलादा गेलेगोन होननानै जोंनि गेजेराव फोरमायदों। आरो बिथांमोना बुंबावदों फैबाय थानाय बिटिसि सरकाराव NDAनि सरकारानो थागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बुथारनायाव बिथाङा NDFBफोरनि सोमोन्दैबो बुंदों। जाय NDFBफ्रा दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दं बिथांमोननि केसनि सोमोन्दै बिथांमोना खामानि मावगोन होननानै बुंदों। आरो जाय केसआ NIAनियाव थांबाय बेखौ लाबोफिननो बिथांमोना नाजागोन होननानै जोंनि गेजेराव फोरमायनानै होदों। बेजों लोगोसे दिनै हिमन्त बिश्व शर्मा सारा ओरैबायदि बुंबावदों बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफाफोरनि मावफुंनाय बे दफाफोरनि मावफुंनायनि सोमोन्दै साननैसोनि गेजेरावनो मोजां खौरां फैनो हागौ होननानै बुंदों। जि माखासे आद्रा थानाय जि खामानि बेखौ मावफुंनायावहाय। अब्ला जोङो नेनानै थानोसै माबायदि मोजां खौरां फैयो। आसा खालामो जों बर'फोरनि थाखाय बेयो मोजां जागोन होननानै। होनब्ला एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।